नङाबालाय मा दख'ना बडिसखौबो बायना हरगौमोन आं थास' गुरु माबाफोर मोनबाय नामा मा नांगौ नोंनो आंनोथ' जेबो नाङा नाथाय दहायनिफ्रायनो नुगासिनो नों नोंनि गन्थं सिङाव आसि सोनानै दहायनिफ्रायनो गन्थं सिङाव मा नागिरबाय थादों बिनिखायनो आं सोंदों माबा मोनदों नामा साला नोंनि नोमफाया आंनि गन्थं सिङाव माबा बुस्थु सोना दोनदों नामा जे आंनि गन्थं सिङाव माबा नागिरना मोननो आंनि बिफाया नङा नोंनि नोमफायासो बिनिखायनो एल'गासिनो साला बिफाखौ र' आंनि गन्थं सिङाव माबा नागिरना मोनोबाना बेखौ नोंनि खुगायावनो दौना होगोन आं साला बुयै बुयै आंनि खर'नि थिमाखौसो बुथारजोबसिगोन बेरे फुंजानि नों बिफानि रागाखौ आंनाव होखारदोंना नै नोंनो ला आइदै फाग्ला मा जाखो फाग्ला ओइ मा बुंदोंमोन देलाय बुंफिनलाय आरे बेयो नोंखौ फाग्ला बुंदों आं मिथिखादों बे मा बुंदों खेबनै बुंजानो लुगैनासो आं बुंफिनसिनदों मालै गोसोथोनायनि जारिमिनाव गब हाबना दङ नामा बिनिखायनो हौवा लोगोजोंबाबो फाग्ला जानो लुगैदों राइट नों डाइरेक्ट फोरखौनो बुंदों जोंना बिथाङा गोसोनायनो दख'ना बायना हरनो थाखाय बिफानाव फैसा बिदोंमोन नाथाय बेसारा लाथिख'सो हरजाबाय होमबाथ' मा मोनसेबाबो खालामनो नागिरखाबाय बेखायनो आंखौ लिंहरदों नोमफाखौ नोंनि जेबनि माबा जाना लाखानाय बायदि मोनलांबायलां नोमफा दा बुं नोमफा बेयावसो बेयो आं हिनजावनि बिहाव साला उन्दैयावनो बक्स दामना थिखिनाव मोसानो रोङासै नालाय आंबो नङाबालाय मा दख'ना बडिसखौबो बायना हरगौमोन आं दाथ' मा मोनसेबाबो खालामखानांसिगोन हा बेसेबां दाम बिथ' हरगोन दख'नाखौलाय फैसाखौल' मोननायनि आइडिया होग्रोलाय उनाव जागोन बेफोरो ओइ थास' नोंनो होग्रोलाय र' मोनबाय दुप्लिकेटसो जागोनदां मानो 1 मिनिटबो सम नांलायसैना साननायाव फै जायो नामा